मोननै भिडिअ नुनो मोनदों मोनसेया बनजित मनजिलनि प्रेस कनफारेन्स आरो गुबुन मोनसेया बिसोरनिनो बनसु आफादनिनो सोरबा दैदेनगिरिफोरनि प्रेस कनफारेन्स मोननैबो प्रेस कनफारेन्सआव नुनो मोनदों मा बियो बिसोरखौ माने एक्सपेल खालामबाय हानजानिफ्राय दैट मिन्स बनसुनिफ्राय बनजित मनजिलजों लोगोसे साब्बाखौ एक्सपेल खालामबाय बेबायदि बुंदों आरो बनजित मनजिलमोननि जि प्रेस कनफारेन्स बेयाव नुनो मोनदों बिसोरखौ एक्सपेल खालामबाय सोरनि बाथ्राया सैथो हमनानै मोनाखै माने गावसोरनि गेजेरावनो मोनसे गोरोबलायै थासारिखौ जों नुनो मोनदों थारैनो बाथ्राया मा बेनि गुबै जाहोना मा बेखौथ' मिथिया नाथाय बे जि माहारियारि बर' फरायसा आफाद बनसु बे बनसुआव मा जादों BNSU मा जादों बेखौथ' जोङो जेबो बुजियाखै नाथाय बेवहाय माखासे केलेंकारिनि बाथ्रा बुंदों बनजित मनजिल बिथाङा जायफोरखौ बिसोर एक्सपेल खालामदों बिसोरो एडभाइजार नाथाय बै एडभाइजारफोरा बुंफैदों मा बिसोरखौ बनजित मनजिलमोनखौ आउट खालामनाय जाबाय पार्टीनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय माने पार्टी मिन्स पार्टी नङा आफादनि हेंथा आफादनि जि संबिजिर बै संबिजिरनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय बिसोरखौ एक्सपेल खालामबाय थारैनो बनसुआव मा जादों बनसुआव थारैनो मोनसे गावस्रानाय जोनोम जाबाय नामा बिदिब्ला बे आफादा जोबोर गोदानमोन नाथाय जोबोर गोदानावनो बिसोरनि गेजेराव बिशृंखल मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों केलेंकारि बायदिसिना माबा दावदैनि केलेंकारि ना मा केलेंकारि स' फरायसा आफादनि मानसियानो जुदि बेबायदि केलेंकारि खामानिखौ मावदोंबा बेथ' साननो गोनां बाथ्रा नाथाय बाथ्राया बेवहाय बेसो जाहैबाय सोरनि बाथ्राया सैथो सोर केलेंकारिखौ मावदों सोर माने गावसोरनि संबिजिरनि हेंथायै खामानिखौ मावदों बे साननो गोनां जाबाय बे आफादा जोबोर गोदानावनो बिसोरनि गेजेराव माखासे गोरोबलायै थासारिखौ जों नुबाय बे थारैनो जोंनि थाखाय खहा गोनां जोंनि आफादफोरनि जि आदर्श आइडिअलजि बे गासैबो बिदिब्ला जेबो ओंथि गैया नामा स' बनसुनि जि आइडिअलजि बे थारैनो मा बिसोरनि जि संबिजिर बै संबिजिराव मा लिरदों बबे क्लजखौ भायलेट खालामदों बियो बिखौ ब्लेम खालामदों सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय मा बिसोरबो बिसोरखौ बुंदों एक्सपेल बिसोरबो बिसोरखौ बुंदों एक्सपेल आरो गोदानै आफादगिरि दानाय नेहाथारि दानाय बेबायदि बाथ्रा बुंदों जायफोरा माने प्रेस कनफारेन्स खालामफैदों आरो बनजित मनजिला बुंदों जे बे आफादा थिगैनो दं बिसोरो होनदों बनजित मनजिलखौ होखारबाय आरो बनजित मनजिला होनदों बिसोरखौ होखारबाय स' बाथ्राया माबायदि बबेखानि आंनि आइडियाव बनजित मनजिला जिहेतु आफादगिरिखौथ' सोरबा एडभाइजारा डाइरेक्ट फैना होखारनो हाया नालाय स' बेवहाय बनजित मनजिलनि बाथ्रायानो बांसिन कारेक्ट बायदि नांदों नङाबा आसरित जादोंमोन जे बनजित मनजिलजों लोगोसे साब्बा सुबुंखौ माने होखारनाय जाबाय एक्सपेल खालामनाय जाबाय बे आसरित साननो गोनां बाथ्रा बे माबोरै जानो हागौ से आफादगिरि नेहाथारिखौ माबोरै होखारनो हागौ सोरबा एडभाइजारनियावथ' एसेबां पावार थाया बेनिखायनो बेसे कनफिउजन जाखादों माने मिडियायाव पस्टफोरखौ नुनानै आं सानदों बे माबोरै पसिबल जानो हागोन आरो बे साननो गोनां आं बे बाथ्राखौ बुंगोन जे आफादखौ दानायावथ' दायो नाथाय बै आफादखौ फोथांना लाखिनाया जोबोर गोब्राब बर' हारिनि मानसिफोरा गोबां आफाद सोरजिबाय नाथाय बै आफादफोरखौ दिनैसिम फोथांना लाखिनायाव गोबां फेलें जानायखौ जों नुनो मोनदों आरो बनसुआबो बेनिनो मोनसे एग्जाम्पल बनसुआ बेसेबां बोसोर थांनानै थागोन बेखौथ' समाजै खिन्थागोन जि थासारि नुदों बिसोरनि गेजेराव गोबां बेबायदि बेले बेजेखौ नुदों आरो सम बनसुनि माखासे दैदेनगिरिफोरा गुबुन आफादाव बा गुबुन पार्टियाव पलिटिकेल पार्टियाव जइन जानायखौबो जों नुदों माने आफाद नागारनानै पलिटिकेल पार्टियाव जइन जानायखौ नुदों बा सोरबा एबसुआव जइन जाफैनायखौबो जों नुदों सम बे साननो गोनां बिदिब्ला बनसुनि जि संबिजिर बनसुनि जि आइडिअलजि बे आइडिअलजियानो थिग नङा नामा बेबायदि मोनसे कुइसन मार्क जानानै फैदों स' नोंथांमोना गासैबो नुजोब्बाय बेनिखायनो आंनि रिएक्सनखौ आं होबाय जे बे आफादाव थारैनो मा जामारदों मानो बेबायदि माने क्रिएट जादों बेबायदि बेमेजालि जेंना जेंसिया मानो क्रिएट जादों बेवहाय केलेंकारिनि बाथ्राया बहा फैखो स' केलेंकारि खालामलायनो हानाय मा आफाद बेलाय मा आफादनि दैदेनगिरि बिसोरलाय साननो गोनां